बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय हायदाबारि गामिनि गोथार बाथौ थानसालियाव सानजा गबर दैमालु दालाय आफादनि बानजायनायाव दिनै गं 25था गामिखौ लानानै 250सो रायजो राजाखौ लानानै दिनै मोजाङै मोजां आर'जनि हाबाफारिखौ मिरुनि बिथोन बादियै दिनै जाफुंसार जाहोदों। गुबुन गुबुन जायगायाव बुहुमनाङै बाथौ धोरोमखौ सिनायथि होनो राव हारिमु गाननाय जोमनाय आर'जआ मोनसे गारांजों खौसेयै मोनसेयानो जायो बेखौ नोजोर आरो थांखि बोनानै जाफुंसार जाहैयो। बेनि थाखाय बिश्वनाथ जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव आर'जनि हाबाफारि लादों। बे समाव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आफादनि जानानै जोङो गौथुमारि जानानै जों बरायबाय। नोंथांमोननि बे सानजा गहपुर दैमालु आर'ज हान्जानि गेजेरजों बे बिश्वनाथ जिल्ला हालामनि बाथौआरि रायजो राजाफोरनो आरो लोगोसे मिरु दुलाराय बाथौ गौथुमनो मा मेसेज होनो सानो नोंथांमोना बे आर'जनि गेजेरजों? बेनोदि जोंनि दैमालु दालाय आफादनि सानजा गहपुर दैमालु दालाय आफादनि सिङाव 25था गामि दं। दा बे 20था गामिनि गेजेराव जों हांख्रायनानै मोनदों दिनैनि आर'ज थिलियाव खमबाबो 250सोआ जादों होननानै जों मिथिनो हादों। 250सो रायजो राजाफ्रा फैनाया माबायदि राहाजों लाबोनो हादों? दा बे राहाया जाबाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय गावबागाव गामिया गारि हान्थामेलाखौ गावबागाव गामियैनो जथाय खांलायनानै हेफाजाब होफैदों आरो जोंखौ जथेस्थ' मोजाङै मोजां। बे समाव नोंथांखौ सानजा गहपुर दैमालुनि जे दालाय आफादनि आफादगिरि जानानै जोङो बरायबाय। दायो जों नै नोंथां नेहाथारिखौ जोङो खावलायनो नागिरदों जे नोंथांमोना बे बिश्वनाथ जिल्लानि गेजेराव थानाय गामि गफानि रायजो राजाफोरखौ नोंथांमोना माबायदि रादाब हरनो सानो, मा खावलायनो सानो? खुलुमबाय। गिबियावनो साफ्रोमबो नायगिरि रायजो राजानिसिम जोंनि बे बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय हायदाबारि गामिनि बे गोथार बाथौ सिबिसालिनिफ्राय साफ्रोमबो रायजो राजानिसिम आंनि गोजोननाय हामलायनाय बावहरनाय थाबाय। दा बे बेलायाव जोङो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बे हायदाबारि गामिनि गोथार सिबिसालियाव जोङो गहपुर दैमालु प्राइमारि हान्जानिफ्राय गासै 25खान गामिनिफ्राय जोङो 250सो रायजो राजाखौ लानानै दिनै गाजा गोमजायै जोङो आर'जनि हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। दा आर'जनि हाबाफारियाबो मोजाङै मोजां सोलिलांगासिनो दङ। दा बे बेलायाव आसा खालामो आरो फैबाय थानाय समफ्रावबो जाहाथे मोनफ्रोमबो आफादनिफ्राय आर'जनि हाबाफारिखौ मिरुनि बिथोन बायदियै मावफुंलांगोन आं बेखौ आसा फारियो। आं बेखिनिखौनो फोरमायनाय जाबाय। साबायखर। बे समाव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आफादनि जानानै नोंथां आदाया मा बाख्नायहरनो सानो, माबोरै मेसेज होयो? खुलुमबाय बयखौबो नायगिरिफोरनिसिम। जों बेखौनो जोङो खबर हरनो बा मेसेज हरनो सानदों जाहाथे जोंनि बे दिनै आर'जनि जिथु हाबाफारिया जोङो सानदों जों जाहाथे जोंनि गथै बुहुमनाङैनो जिथु जोंनि बर'नि जोंनि बाथौ धोरोम बेखौ जों फोसावनायनि मोनसे आलम लादों आरो लोगोसे बे मिशनजोंनो जोङो दिनैनि गासै जोंनि बिश्वनाथ जिल्लायाव जेसेबांखि गना गफाव थानाय जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा जाहाथे मोनसे सुरजों मोनसे रावजों मोनसे आलापजों मोनसे आर'जजों जाहाथे जों गासैबो खौसे जानानै जोंनि दोरोङारि गासैबो जों खौसे खालामनो हायो। लोगोसे मोनफ्रोमबो बिहाबनिफ्राय सफैनो हानाय दिनै आरो जोंनि बे दिनै दैमालु आर'ज हान्जानिफ्राय सफैनो हानाय गासै आर'ज हान्जानिसिम सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरबाय। लोगोसे जाहाथे बिथांमोना दिनैनि बे जोंनि बिश्वनि गोजोन आर'जआव जाहाथे बिथांमोना बाहागो लाफैनायनि थाखाय आरो बेबायदिनो आरो मोनफ्रोमबो बियाबफ्रा जाहाथे बाहागो लाफैनो हाथों बेखौनो आङो बयखौबो खावलायबाय। आरो जाहाथे बिदिनो मोजां दिनैनि गाजा गोमजा आर'ज जालांनाय हान्जाफ्रा बिदिनो जाहाथे मोनफ्रोमबो आर'ज हान्जाफ्रा फैनानै मोजां खालामनो हाथों बेखौनो आङो बोराइ बाथौनिसिम आर'ज गाबनाय थाबाय। खुलुमबाय।